हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि Roman Technical Bodo YouTube channel नोंथांखौ बरायबाय। Friends, दिनैनि भिडिअआ जाबाय Sunday Special Comment Box नि बाथि भिडिअनि Part 2. Friends, नोंथाङाबो जुदि नोंथांनि गोसोआव माबाफोर सोंथि दङब्ला आंनि सानडे स्पेशल कमेन्ट बक्सनि भिडिअनि जोहै नोंथाङाबो जुदि बै सोंथिनि फिननायखौ जुदि मोननो लुगैदोंब्ला आंनिसिम नोंथाङा सोंथि सोंहरनो नांगोन। तो फ्रेंड्स, सोंथि सोंहरनायनि मोनसे आं रुल बानायदों आरो बे रुलानो जाबाय फ्रेंड्स नोंथाङा हैशटेग लिरनो नांगोन। हेस रमेन बर' आस्क बेबायदि लिरखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि जायखिजाया सोंथिखौ आंनि जायखिजाया भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा एंगारनानै हो अब्लानि आं नोंथांनि सोंथिखौ मोनगोन आरो उननि सानडे स्पेशल कमेन्ट बक्सनि दथि भिडिअ आं नोंथांनि सोंथिनि फिननायखौ होनो नाजागोन। अब्ला फैदो लोगोफोरजों जागायदिनि लेट्स गेट स्टार्टेड। गिबि सोंथिखौ आं लाबाय। गिबि सोंथिखौ सोंदों हेनरी टिभिनि क्रिएटर बिथाङा सोंहरदों आदा गामिनि लोगोफोरनाव सोंदोंमोन नाथाय रावबो मिथियाल' होनो आदा मबाइलनि एप्सखौ बानायनो थाखाय मा कचिं लानांगोन आदा कचिंनि नेम आरो बेनि एसे सुंद' बुंहरलाय आदा आंनो नांथारगौ जादों आदा प्लिज। हेनरी टिभिनि क्रिएटर नोंथां जोङो मबाइल एप्सखौ बानायनो थाखाय जोंहा गोबां कर्सफोर दङ नोंथाङा बे कर्सखौ इनस्टिट्यूशनाव लाहैनो हायो आं बे कर्सफोरनि मुंखौ बुंनानै होदों बे जाबाय BCA इन मबाइल एप्लिकेशन एन्ड क्लाउड टेक्नोलॉजी आरो नङाबा नोंथाङा बेखौबो लानो हायो BCA इन मबाइल एप्लिकेशन एन्ड इनफरमेशन सिकिउरिटी नङाब्ला नोंथाङा BTech इन मबाइल एप्लिकेशन लानो हायो जायखिजाया कम्पिउटार इनस्टिट्यूटआव नोंथाङा बेखौ लानो हायो। नाथाय फ्रेंड्स नोंथाङा जुदि बेफोरबायदि इनस्टिट्यूटआव माने थांनायनि सम गैया बा नोंथाङा जुदि लानो लुगैया अब्ला फ्रेंड्स नोंथांनो मोनसे गोरलै राहा खोन्थानानै होदों आरो बेखौ नोंथाङा नोंथांनि इउटिउबावनो नोंथाङा बेखौ लानो हागोन बेखौ जेबो फैसा होनानै बेखौ लालायनो नाङा थ' बेनो जाहैबाय फ्रेंड्स एंड्रइड स्टुडिय'नि टिउटोरियल्स होनानै नोंथाङा इउटिउबाव नागिरोब्ला बेनि मोनसे टिउटोरियल मोनगोन नोंथाङा फर बिगिनार्स थ' फ्रेंड्स अब्लानो नोंथाङा बेवहाय नायबाय थाब्लानो निश्चय नोंथाङा एंड्रइडनि एप्लिकेशन बानायनो रोंगोन। आसा खालामो नोंथाङा नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंदों लुकास बसुमतारी बिथाङा सोंहरदों नोंथांनि कन्टेक्ट नाम्बार गोनांथि जादोंमोन आंनो हर आदा थ' लुकास बसुमतारी नोंथाङा जुदि आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोन्थिनो लुगैदोंब्ला प्लिज अन्नानै आंनि जायखिजाया भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा नोंथांनि फन नाम्बारखौ एंगारनानै होग्रो बेनि उनाव आं बे फन नाम्बाराव नोंथांनो आंनि फन नाम्बारखौ हरगोन थ' नोंथाङा बुजिबाय जानांगौ सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों लंकेश्वर बसुमतारी बिथाङा सोंहरदों ओइ आदा ATM गोदाननि सिक्रेट नाम्बारखौ बोरै खालामो आदा अन्नानै खोन्थाहरदो आदा प्लिज। लंकेश्वर बसुमतारी नोंथां जोङो गोदान ATMनि सिक्रेट नाम्बार बानायनो जोबोद इजि। अके फ्रेंड्स नोंथाङा खावलायनाय लेखा आङो उनावहाय ATMआव थांनानै बेनि बागै मोनसे भिडिअ बानायनानै नोंथांनो लाइभ श' खालामनानै होगोन। अब्ला फ्रेंड्स सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनि उनाव बिलिफां बसुमतारी बिथाङा सोंहरदों आदा आरो मोनसे खोथा सोंबावनो लुबैदों नोंनिसिम एक्टिवेशन कड बानायनायाव बेंकजों माबाफोर कानेक्ट खालामनांगोन नामा? थ' बिथांनि सोंथिया गार्लफ्रेन्डनि SMS खौ जों माबोरैहाय जोंनि मबाइलाव मोननो हायो बेवहाय मोनसे जोंनिया जोबथारनाय फारसे मोनसे जोङो अनलाइन ट्रेन्जेक्शन खालामनो गोनां जायो बै अनलाइन ट्रेन्जेक्शनाव बेंकखौ जोङो कन्टेक्ट खालामनो नांगोन नामा होननानै बिथाङा सोंहरदों थ' बिलिफां बसुमतारी बेबायदि जोङो रावखौबो कन्टेक्ट खालामनो नांलाया नोंथाङा क्रेडिट कार्ड दङब्ला नोंथाङा बै क्रेडिट कार्डजोंनो नोंथाङा अनलाइन बेखौ ट्रेन्जेक्शन खालामनो हागोन थ' निश्चय नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय। बेनिनो नेक्स्ट सोंथिखौ सोंदों नबिन्द्र दैमारी बिथाङा सोंहरदों जिअ फन एबा फिसा मबाइलफोराव माबोरै खालामगोन आदा थ' नबिन्द्र दैमारी नोंथां आं बेखौ सियरै बुंनो हानाय नंला जे जों जिअ फनाव रियेलि बेखौ बानायनो हागोन ना हाया नाथाय आं बे खोथाखौ नोंथांनो फोरमायनो नागिरो जुदि नोंथांनि फना एंड्रइड जायोबा बे साबसिन जागोन। थ' फ्रेंड्स निश्चय आं इयुनाव बेनि बागै मोनसे रिसार्च खालामनानै नायगोन फ्रेंड्स आरो जुदि हायोब्ला निश्चय नोंथांनो
बे सोंथिनि फिननायखौ आङो मोजांसिनै उनाव होबावगोन सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंहरदों सुदेम बर' बिथाङा सोंहरदों गावनि मबाइलाव डाउनलड खालामब्ला जाया नामा सार प्लिज सुदेम बर' नोंथाङा जुदि गावनि मबाइलाव जुदि बेखौ इनस्टल खालामो अब्ला उल्थासो जाहैगोन फ्रेन्ड नोंथाङा जायनि मेसेजखौ नायनो लुगैदों बेनि मेसेजखौ नुनाय नङा नोंथांनियासो बिथांनियाव मेसेजआ उल्थायै थांगोन थ' बेखायनो फ्रेन्ड्स नोंथाङा जाय सुबुंनि एसएमएसखौ नोंथाङा लाबनो लुगैदों नोंथाङा बै सुबुंनि मबाइलाव बे एप्सखौ डाउनलड खालामथारनो नांगोन थ' आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय होननानै सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय बेनि नेक्स्ट सोंथिखौ सोंदों गौतम गयारी बिथाङा सोंहरदों आदा आं कल डिटेल्स नायनो रोङाखै गौतम गयारी नोंथाङा कल डिटेल्सखौ नायनो थाखाय आंनि मोनसे भिडिअखौ नायहैनो नांगोन आरो बे भिडिअनि मुङानो जाबाय हाउ टु चेक कल डिटेल्स अफ योर गार्लफ्रेन्ड थ' फ्रेन्ड्स बे भिडिअखौ आङो आपल'ड खालामखांबाय नोंथाङा आंनि चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायोब्लानो बुजि मोनगोन थ' सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय बेनि उनाव नेक्स्ट सोंथिखौ सोंहरबावदों गौतम गयारी बिथाङा सोंहरबावदों माबोरै बायगोन आदा बे क'डखौ अन्नानै खिन्थाहर आदा आं बुजियासै गौतम गयारी जोङो बे क'डखौ बायनो थाखाय आं जिथु स्क्रिनाव दिन्थिनाय लास्ट मोनसे स्टेपाव नोंथाङा बेवहाय थुनानै होब्लाथाय बेवहाय नोंथांनि कार्डनि मा ओंखारगोन अपसन ओंखारगोन नोंथाङा नोंथांनि क्रेडिट कार्डखौ होनानै बेनि फ्रेन्ड्स नोंथाङा अनलाइन ट्रेन्जेक्सनखौ कमप्लिट खालामबानो नोंथांनो बै क'डखौ हरगोन आरो नोंथांनि एकाउन्टनिफ्राय जेसेबां बेवहाय रां बिदों बेखौ दाननानै लानानै थांगोन थ' फ्रेन्ड्स बेबायदिनो नोंथाङा बे क'डखौ मोननो हागोन थ' आसा खालामो नोंथांनि सोंथिनि फिननायखौ मोनबाय होननानै सोंथिनि थाखाय साबायखर थाबाय